धोनसिरि समस्तिया जोंनि निजा बिजाथि गैयाबाबो गारसोना दोनजायाखै। जों बेयाव खामानि मावगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनै उदालगुरि जिल्ला 37 नं धोनसिरि बियाबनि सिङाव काजियामाटी आरो महनपुर मोननै VCDCआव गासै मोनबा सोरखारि मावबिथांखि बेखेवना होबाय बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीया। गोदानै मावफुंजानाय सोरखारि मावबिथांखिफोरा जाबाय कमिउनिटि हल, कमिउनिटि टयलेट, मार्केट सेट आरो महनपुर VCDC मावखुलि आरो साबमारि ब्रह्म मन्दिराव बाउन्डारि वाल। बेखेवनाय हाबाफारियाव धोनसिरि ब्लकनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि आरो धोनसिरि ब्लक UPPL नि गाहाय नेहाथारि बाबिल दैमारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो प्राइमारि बिबानगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। खौरांनि सोंथियाव बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो TCLCC नि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि आरो गामिनि रायजो राजाफोरा मा बुंखो आबुङै मिथिनि फै। थांनाय बिसायख'थियाव जोंनि नैबे धोनसिरि समस्तिनिफ्राय जोंनि बिजाथिया देरहानो हायाखैमोन। जोंहा बे समस्तियाव आंगो MCLA गैया, खिन्थु अब्लाबो धोनसिरि समस्तिया गारसोना दोनजानाय बेबायदि समस्ति नङा। दिनै बे धोनसिरि समस्तिनि गेजेराव गोबां जायगाफ्रावनो जोंनि बिटिआर सरकारनि गोबां स्किम हाबनानै दं। दिनैनि बिथोरावनो काजियामाटीयाव मोनथाम अनुस्थान जों बेखेवनाय जाबाय। मोनसेया काजियामाटी सकआव जिखिनि बाजार दं बे बाजाराव मोननै हाथाइनि न' बेखौ बेखेवबाय। बेनिफ्राय जोंहा बरसिलासार क्लाबनि कम्पाउन्ड सिङाव मोनसे कमिउनिटि हल आरो लोगोसे पाब्लिक टयलेट बेखौ जों बेखेवनाय जाबाय। बे समस्तिनि सिङावनो महनपुर VCDC नि अफिस गोदानबो दिनै बेखेवनाय जाबाय आरो लोगोसे नैबे महनपुर VCDC सिङाव थानाय साबमारि गामियाव राजुहा जि मन्दिरनि कम्पाउन्डनि जिथु वाल बेखौबो बेखेवनाय जाबाय। आरो बेबायदिनो गोबां स्किम फैगासिनो दं। इतिमध्य काजियामाटीयाव जोंहा मोनसे अपेन कालचारेल स्टेजनिनो हल बानायबाय थानाय जादों। हयथ' बे मास मोननै मोनथामसोनि भितराव कमप्लिट जाहैगोन। इतिमध्य खामानि स्टार्ट जाबाय। गुबुन गुबुन जायगाफ्राव जों बेबायदिनो बहाबा कमिउनिटि हल, बहाबा कमिउनिटि टयलेट आरो बहाबा अपेन कालचारेल स्टेज बेखौ बानायदों। बेबायदि हिसाबै धोनसिरि समस्तिया जोंनि निजा MCLA गैयाबाबो गारसोनानै दोनजानाय जायाखै। जों बेखौ खामानि मावगासिनो दं। मोननै मोनथामसो जों खामानि लामाबो बानायदों आरो गोबां खामानि मावनो गोनां दङ बेहाय। जोंनि आखायाव दाबो बोसोरनै सम दं आरो बे बोसोरनै समनि गेजेराव जेसेबां हायो धोनसिरि समस्तिनि मेजर जिखिनि जेंना बेखिनिखौ बोस्रांनो नाजागोन। जों आसा खालामदोंमोन जिहेतु बेवहाय थांनाय प्राय 17 बोसोर BPF नि राजत्व दंमोन आरो BPF नि बे समस्तिनिफ्राय EM सासे दंमोन। लोगोसे MLA मोननै टार्म जाबाय 10 बोसोर आरो बे ओनसोलनिनो बेहाय साबमारि खाथिनि राङागुरा गामिनि निजा हिसाबै बिथांनिफ्राय रायजोफ्रा गोबां आसा खालामदों। खिन्थु बिथाङा गावनि गामिखौल' नायनानै खाथि खाला गामिफोरखौ नायाखिसै। बेबायदि हिसाबै जोंहा साबमारिथिं हाबनाय जिथु लामा बे पाक्का लामा जानांगौ जायाखिसै। काजियामाटीनिफ्राय साबमारि फैनाय लामायाबो पाक्का जानांगौ जायाखिसै। गावनि असुंसेयाव थानाय गामि बेखौ नेग्लेक्ट खालामनानै दोननाय जादों। एबारनिफ्राय अबयसे बे समस्तिया माजबाटनिफ्राय दानख' जानानै उदालगुरि हाबसिगोन। आं आसा खालामदों जों उदालगुरि समस्तियाव हाबोब्ला बे ओनसोलखौ जेसेबां हायो जिखिनि जेंना दं बेखौ मेजर हिसाबै जोंहा लामानि गोबां प्रयजन दं आरो बेखौ जों मावफुंगोन। बेनिखायनो आसा खालामदों रायजो राजाफ्रा गावनि नांगौखिनिखौ सरकारनि खाथियाव गाबख'गोन। गोबां समाव रायजोफ्रा गाव गावनि समस्तिनि जेंनाफोरखौ सरकारनो खोनासंहोनो हायियावबो थालाङो आरो मालाबा समाव रायजोफ्रा खोनासंहोबाबो जाया मावनांगौ बिथांनाव दायित्व थानाय मानसिया मावाबाबो थालाङो। दा थांनाय समावथ' बेबायदिनो जाबाय। रायजोफ्राथ' गाबख'बाय थादोंमोन, नांगौ होनना होसोखाबाय थादोंमोन, खिन्थु जाया मावनो गोनां बिबानाव दंमोन बिथाङा मावफुंनो हायाखिसै। जों आसा खालामदों नेक्स्ट बार बेखिनि जेंनाखौ बोस्रांगोन। बेखौ मेजर लामा हिसाबै लामाखौ जोंनो नांगौ जायो। बेनिखायनो जों लामाखौ जेसेबां हायो मावफुंनो नाजागोन। दिनै रायजोफ्रा बे साबमारि गामिनि रायजोफ्रा बुंदों हायोबा 2024 नि भितराव मावना होनांगौ। इसोरा मोजाङै लाखिबा नाजानोसै, हाया गोसोआव लाखिबाय बेखिनिखौ जेसेबां हायो नांगोन। बेखिनिखौनो दिनै बे धोनसिरि समस्तियाव गिदिंना जिखिनि खामानि मावबाय सरकारनिफ्राय बेखिनिखौनो जों मावफुंदों। खिन्थु आरो गोबां मावबावनो गोनां दं, बेखौ जों मावलांबाय थागोन। PNRD डिपार्टमेन्टनि अननायजों
गायजामाथियाव मोनसे मार्केट सेट गंनै न' आरो लोगोसेयै कमिउनिटि हल आरो पाब्लिक टयलेट बेखौ जोङो बेखेवना होनो मोनदों आरो महनपुर VCDC नि जि गोबां बोसोरनिफ्राय प्राय 17 बोसोर जाबाय बेयाव VCDC अफिस गैयामोन दा बेखौ थांनाय समाव सरकारनि तरफनिफ्राय जोंनो बेखौ लुनो होनायलाय जों बेखौ लुनानै दिनै कमप्लिट खालामनायनि उनाव बेखौबो जोङो बेखेवना होनानै दा रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जोङो बेखौ बेखेवना होबाय आरो बे महनपुर VCDC नि सिङावनो साबमारि गामिनि जि ब्रह्म जयगालय बे सारिफोर बेरा गैयामोन बाउन्डारि वाल गैयामोन दा बेखौबो पिनारडि डिपार्टमेन्टनि 15 फाइनान्सनिफ्राय दिनै बेखौ सेंसन होनाय लेखा जोङो बेखौ बेखेवना होनो हाबाय आरो बे बेलायाव आङो बिटिआर सरकारनि सिम एबा मानावरेड प्रमद बर' चिफ बिथां आरो लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी डिपुटि चिफ लोगोसेयै बिथाङा 69 उदालगुरि माने समस्तिनिबो MLA बिथांमोनखौ आङो रोजा रोजा आङो साबायखर होदों रायजो राजानि जानानै जिहेतु आङो बे धोनस्रि समस्तिनि सासे TCLCC हिसाबै आरो बेवहाय जोंहा जोंनि सरकारनिफ्राय जिहेतु माने बिजाथि गैया थेवबो जोंखौ बे ओनसोलनि रायजो राजाखौ माने जौगानाय खामानियाव मावहोनो थाखाय जोंखौ सुबिदा होदों आरो लोगोसे रायजो राजाखौ सिबिनो थाखाय जोंखौ बे लामा होनायनि थाखाय बा माखासे अनसुंथाइ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा आङो रायजो राजानो आङो साबायखर होबाय आरो आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जिहेतु बे दिनै बे साबमारि गामिया खोब माने भितरुवा ओनसोल लामा सामाफ्रा गैथारामोन थांनाय 2020 मायथाइयाव जेला गोदान सरकार जायो बे लामानिफ्राय ओंखारलांनाय गामिनिफ्राय ओंखारलांनाय लामा बेखौबो आङो 15 फाइनान्सआव सेन्ट ग्रेभेल खालामनानै दा जि राङागरा गामि बे सरन MLA नि गामि बियो बे गामिसिम थांनो थाखाय प्राय 1.5 किल'मिटार गोजान बिथिंजाय आरो सरन MLA नि गामिया प्राय फाक्का जाजोब्बाय नैबे गामिया 1.5 किल'मिटार गोजानाव थानाय गामिबाबो हान्था मेलायानो बिराद अभाबमोन ओंखायनो फार्स्ट जेला आङो सरकारनि जानानै TCLCC हिसाबै जि मावनायनि थाखाय जि सुबिदा मोनदों बेखौ आङो सेन्ट ग्रेभेलखौ खालामना होदों दा बे हिसाबै बे 3 बोसोरा बेखौ माने थाबायनो हानाय बायदि जों खालामना होबाय सोलिनो हादों बेखौ रायजो राजायाबो खोब गोजोननाय होदों जोंनिसिम आरो बे बेलायाव आङो आरो जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ आङो बेखिनिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय सुबिदा होनायनि थाखाय आरो खाबु होनायनि थाखाय आङो रोजा रोजा आङो साबायखर होबाय आरो फैबाय थानाय दिनाव आरो बिदिनो सरकार तरफनिफ्राय बेबायदिनो माखासे जुदि जोंनिफ्राय जायफोर समस्याफोरखौ जोङो समाधान खालामबा जोङो मानसि हिसाबै थांना थानो हागोन बा हान्था मेला खालामनो हागोन जों बेफोरखौ मावना होनो हागोन होननानै आं आसा थिनानै दिनै जि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साफ्रोमनिसिम आङो साबायखर बावबाय सार आरो जोंहा रुजुगोरा सारानो मावनानै होलांबाय जोंनि बे महालय माबा जैग'थिलिखौ बाउन्डारि होनायनि थाखाय जोंहा मोजां खामानि मावनानै रुजुआनो मावनानै होलांदों जोंहा बे लामाखौ रुजु सारानो जोंहा बिनि थाखाय साबायखर थाबाय मोजां बियो बिदिनो देरहासार जालांबाय थाथों BPF नि सरकार दंमोन जोंनाव नायस'नासै जोंखौ लामा हराखिसै जों एथ' बिदोंमोन भटबो होदोंमोन थोजासे थेवबो जोंनो लामाखौनो हराखै बिबाबो जों बिराद बोसोर बिसोरखौ नायदोंमोन जेनेबा साराथ' जेनेबा सासे MLA बो नङा मन्थ्रिबो नङा थेवबो बे लामा थेवबो अननानै बे सारा जोंनि गामिखौ मिथिनानै सिनायनानै अननानै मावनानै होफैबाय जोंखौ अननानै जोंखौ बियो मिथिखायो उन्दैनिफ्रायनो जोंनियाव थांलाय फैलाय गामिखौ मिथियो सिनायो बयखौबो जोंखौ अननानै बे मावना होलांबाय जोंहा बेनि थाखायनो बेखौ रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय सारखौ जों वालबो मावनायनि थाखाय गोजोन्थों आं बेखिनिखौनो मावनानै बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों सार रुजुगोरा सारा LTC सारनो जों बे सारनिफ्राय जोंनि गामि बिथोरिया थानाय लामाखौ जों मावगोन होननानै आसा खालामो आरो जाहाथे सारा गावनि जेसेबां खामानि मावनांगौ बे खामानिखौबो
मोजाङै मावलांनो हायो आरो जों फिसा फिसौनि थाखायबो जों बे लामाखौ आसा खालामो जोंथ' गैखालानोसै अब्लाबो जों इयुननि थाखाय फिसौफोरनि थाखाय जोंनि गोसोआव गाबखांनाय थायो फिसौफ्रा सिजा सिजा थाङो फैयो मालाबा समाव लामा ससेनिफ्राय आरो गोग्लैनानै फैफिनो जोंनि गोसोआव बेसेबां दुखु मोनो दिनै खाथियाव MLA सार दंमोन सरन बेबो जों गामिखौ नायस'नासै जोंहा बेवहाय बिराद गाबनाय थायो नंखायनो जों सार रुजुगोरा सारा जेसेबां बे खामानिखौ थाबायलांगोन एसेबां मोजाङै आवगायलांनो हाथों आरो जेरावबो देरहासार जाथों आरो जोंनि साननायाबो जाफुंथों बिमा बुरि जानानै आङो जेब्लाबो बे सारनो जों खौसेयैनो महिला आइमोनहाबो गोसो गोरबोजों बेनाव बोर हरथों जेब्लाबो दावगालांथों आरो जोंनि फिसौफ्राबो बिनि दैदेनलांनाय लामा खालामलांनायावनो मोजाङै फरायनानै गिदिर मानसि जायो आरो गावनि धोरोमखौबो सिनायलांनो हायो आरो अबे बुस्थुआ मोजां लामाजों आगान सुरनानै मोजां लामायाव बिसोरो मोजां खामानि मोनहैगोन होननानै गोसो गोरबोआव बिसिनियावबो थाथों आंनि बिमा बुरि जानानै फिसौफोरनि सायावबो आं गोसो गोरबोजों मोदै थरथिंसेबाबो आं गाबनानै गोरबोजों बावहरनाय थाबों जेरावबो फिसौफ्रा देरहासार जालांथों आरो गामियावबो मोजां सलन बलना मोजाङै फैथों धोरोमावबो आगान सुरलांथों बेखौनो होननानै आङो आस'खान्दा जिउ जोबसान्दि बेखौनो आं बुंथिनानै बाबामोनखौ आं गोसो गोरबोजों बावनाय थाबाय जोंनि जयगलयनि वालखौबो सारमोनहानो होनानै मावहोनाय जादों आरो जोंनि मेम्बारफ्रा मोजाङैनो बे खामानिखौ मावफुंबाय एसे गोबाव मानिबो दोनाखै जोंहाबो बिराद गोजोननाय थादों जों धोरोमाव बे सारनि मावनायखौ सोरनि रुजु सारखौनो जों साबायखर थाबाय गबिन्द सार आरो रुजु सारखौनो जों मानो होनबा गामि बिथोरिया मानसि नालाय